हेलो लोगोफोर दिनैहाय आरोबाव फिन खनसेबाव देबादाङि 3 नं फाथैबारियावहाय आं दंफैयो मानो होनना बुङोब्ला दा जोंनि बे देबादाङि 3 नं फाथैबारियावहाय गोबां फरायसा गथ'फोर दङ बिथांमोनजों आं दान्दिसे सावरायफैदोंमोन आरो गामिनिनो सासे बोरायसा आदै जोंनि आफानि बैसोनि समान आदै बे मानसिजों बेजों आदैजों आं दान्दिसे सावरायदोंमोन बे आदैमोना बुंदों जेब्ला फेरेंगामोन फैदों अब्लानि समाव भट बिफैनो फैदों अब्लानि समाव बिथांमोना मोजां मोजां बाथ्रा बुंदोंमोन नाथाय दिनैनि दिनाव बिथांमोना खुंथायाव फैनानै बा थाफैनानै बिथांमोना मा खालामबाय न'खौ सिफायजोबनानै होफैदों बेफोरबायदि बाथ्राखौ बुंनायखौ जों खोनानो मोनदों थ' दिनैहाय बेफोरबायदि जुदि बिथांमोननि न'खौ सिफायनानै होस्लायस्लाय बै फरायसा गथ'फोर दं अन्तत बै फरायसा गथ'फोरखौ मोजां जायगायाव जुदि दोननानै जुदि बिसोर गथ'फोरखौ जुदि मोजां जायगायाव फरायनो थाखाय मोनसे मोजां खाबु होयोब्ला मोनसे मोजां जुदि सुबिदा होयोब्ला हयथ'बा बिसोर गथ'फ्रा जोंनि थाखाय आंनि थाखाय नङा नोंथां दैदेनगिरि बिथांमोननि थाखाय हयथ'बा भबिष्यत जानो हागौ होननानै आं सानो आरो बिथांमोनानो बै गथ'फ्रानो जों बर' रायजो राजानि सानसे समावहाय मोजां खामानि मोजां फिथाइखौ थायहोगोन होननानै आं सानो दिनैनि दिनाव बिथांमोना ओरैबायदि न'आ असुबिदा बिथांमोननि थानायनि जानायनि सान्दुं दुङोब्ला ओरैबायदि गरम जायो बेफोरबायदियाव रावबो मानसिफ्रा फरायनो बा बुंनो बा माबा मोनसे साननाय मोजां बाथ्रा साननो मालाबाबो हाफेरा अन्तत बेफोरबायदि न'आव जोंनि दैदेनगिरि फेरेंगामोना सानसे बेला मोनसे थानानै नाय अब्लाना बिथांमोननि खस्थ'खौ बुजिगोन नोंना मा क्लास मोननानै 9 आव फरायगासिनो क्लास 9 आवहाय नोंनालाय क्लास 6 आव क्लास 6 आव बबे स्कुलाव फरायो दाकारियाव नोंनालाय आंबो क्लास 6 आव क्लास 6 आव मा नाम आंना खनिका नार्जारि ओमफ्राय नोंनालाय आंना मेडिका नार्जारि नोंनालाय जिमाय नार्जारि ओमफ्राय नोंसिना एग्जामा मालानिफ्राय 24 तारिखनिफ्राय 24 तारिख साथामनाबो 24 तारिखनिफ्राय 24 तारिखआवनो जाजोबगोन ओमफ्राय लेखा फरायनायाव नोंसोर दा जे नोंसिनि न'खौ दा सिफायजोबनानै होबाय दा हयथ'बा जायफ्रा नायदों बे भिडिअखौ बिनि उनावहाय न' फिसा बायनायखौ नुदों बा तिरपाल न' लुनायखौ नुदों बेफोरबायदि न'आवहाय नोंसोरो लेखा फरायनायावहाय डिस्टार्ब बा गरम बा माबायदि नाङो नोंसिनि गोसोआवहाय दा गरमाव जोबोद गरम जानानै जोङो लेखाखौनो फरायनो हाया जोङो बायरायाव ओंखारनानै थानाङो जोङो मोनाफ्राव फरायनो सानब्लाबो जोङो मोनायाव फरायनो हाया टर्च गैया लाइट गैया आरो गोजाङोबो जोंहा बिनि थाखायनो जोंहा फरायनो गैया ओमफ्राय टर्च लाइट जेबो गैया आरोखि दा ओमफ्राय नोंसोरो दा बे न'निफ्राय बे जायगानिफ्राय नोंसोरखौ जुदि गुबुन जायगायाव लांनानै न' स' लुनानै हैजोबबा थाहैगोन ना थाहैया थागोन बावहायनो नोंसोरनि जोनोम जायगायाव जेरावबो थाङा आरो थाहैनो लुबैनाय नङा थाहैनोबो लुबैनाय नङा दा नोंसोरो दा नैबे प्रमद बर'आ सानसे समाव आबसुनि दैदेनगिरिमोन आबसु होनबा नोंसोरबो एसेब्लाबो बुजियो बा मोनथियो नङा होमबा नोंसोर क्लास 6 मोनबाय सोरबा क्लास 7 मोनबाय सोरबाया क्लास 6 आवनो दिनैसिमबो दङ ओमफ्राय दा नोंसोर आबसुनिफ्राय बियो दिनैहाय सरखार दाबाय थ' दिनै सरखार दानायनि उनावहाय दिनै फरायसाफोरखौ ओरैबायदि गोग्गो सोलोंथाइनि बाथ्रा बुंबाय थादों दिनैहाय नोंसोरनाव फरायनायनि थाखाय मोजां सुबिदा गैया नों प्रमद बर'नि सायाव नोंसोरो साथामा मा खावलायनो सानो जों प्रमद बर'नि सायाव जोङो न' लुफैफिनजानो लुबैयो आरो जोङो लाइटफोर सफैजानो लुबैयो जोङो प्रमद बर' सार आरो फेरेंगा सारनिफ्राय जोङो बेफोरखौ सफैजानो लुबैयो जोंनो जेन अनसुंथाइफोर हरनो एसे बेनि थाखाय खालामो नानि नोंसोरो मा होनना बुङो जोंबो बे न'खौनो लुफिनजानो लुगैयो जों बे हायाव थाहोनो लुबैयो जोंखौ जाहाथे बे हायाव थाहैयो प्रमद सारा बेनि थाखाय खावलायहरनाय थाबाय प्रमद सारमोना दिनैनि दिनाव बिसोरो बुंदों जेसेबां हादानाव थानायफोर बेफोरबायदिखौ होखारनायनि बाथ्रा बुंदों दिनै आरो सेकेन्ड टाइम फार्स्ट टाइमथ' न'खौ सिफायजोबनानै थांबाय थार्ड सेकेन्ड टाइम जुदि होफैबावोब्ला नोंसोर मा खालामगोन नोंसोरो अब्लाना जों बावनो थागोन जेरावबो थागोन माब्लाबो जोङो बेयावनो थागोन नानि नोङो भबिष्यतआव मेट्रिक पास बा MA गिदिर फरायखांनानै नों मा जानो सानो आं नार्स जानो लुबैयो नानियालाय आंबो नार्स जानो लुबैयो नोंलाय आं मेदाम जानो लुबैयो थिगैनो दङ बाबु नों मा जानो लुबैयो आं सार जानो लुबैयो बाबु नोंनि न'आ बबावहाय खोलाहा आच्छा नों ओमफ्राय नोंसिनि न'आ दा लेखा फरायनायाव माबायदि खस्थ' मोनदों जों हराव लेखा फरायनो मोनाखै जोबोद खस्थ' मोनदों
खस्थ' मोनदों गासिबो लेखा फरायजोबखानाय दा नानि नों मा क्लास मोनखो क्लास 1 गुड गर्ल नोंसोरलाय आं 4 क्लास 4 ओमफ्राय नोंसोरो उनाव देरोब्ला मा जानो सानदों ना मेडाम नोंसोर आंबो मेडाम नोंबो मेडाम मामि गुड गर्ल थ' लोगोफोर नोंथांमोना हयथ'बा नुबाय जानांगौ बिथांमोन गथ'फ्रा दिनैहाय माबायदि उसुबिदा जानानै दङ जोंनि दैदेनगिरिफ्रा दिनैहाय गोबां गिदिर गिदिर बाथ्रा बुङो जोंनि फरायसाखौ लानानै गोग्गो सोलोंथाइनि बाथ्राखौ बुङो नाथाय दिनैसिमबो आं आबसुफोरखौबो दिनै आबसुनि दैदेनगिरि बिथां दिपेन बर' बिथांखौबो आं खावलायनो सानो बिथांमोननो फरायगासिनो दङ दिनैसिमबो क्लास 6 दा आरो साननैसोनि उनावहायनो एग्जामा सोलिगोन दिनै नोंथांमोना बिथांमोननो थाखाय मा सहाय होफैदों आबसुनि दैदेनगिरि दिपेन बर' बिथाङा अन्तत' बे मोननै जायगायाव चिराङावहाय एभेक्सन जाबाय बे मोननै जायगायाव एभेक्सन जानायावहाय गथ'फोरा दिनै बेफोरबायदि खुदियाखौ गथ'फोर फरायनाय दङ बेफोरनो जुदि लाइट मोनसे टर्च लाइट फरायनायनि थाखाय माबा मोनसे होफैनो हायोब्ला नोंथांमोना दाल' नङा उनावबो आबसु हिसाबै मोजाङै थागोन होननानै आं सानो नोंथांमोना जुदि दा दिनैसिमबो बिथांमोननि गथ'फोरनि फारसे जुदि जेबो सानाब्ला नोंथांमोना आबसुनि नामखौ लानानै जेबो लाब गैया होननानै आं सानो थ' लोगोफोर भिडिअखौ बारा गोलाव खालामालाफानो आं बेवहायनो दोनथ'नो सानबाय जय बर' हारिनि